खुलुमबाय आंनि बैस्रि बर' रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाबोबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दिनैनि गाहाय खौराङानो जाबाय भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा दिनै गासै 52,106टा साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटार रानना होगोन गासै हादराव। CAPF एबा सेन्ट्रेल आर्मड पुलिस फर्सनि बेयो थांनाय बोसोरनि SSCनिखौ बुजायो। रोजगार मेलानि 8थि खोन्दोनि रानना होनाय आसामनिया दाबनै जायगायाव होगोन। मोनसेया BSF फ्रन्टियार हेडक्वार्टार पाटगावआव आरो मोनसेया BSF फ्रन्टियार सिलचराव। पाटगावआव आसामनि बारग' गिबि मन्त्रि आरो दानि मिरुनि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा आरो सिलचराव मिरुनि मन्त्रि रामेश्वर तेली बिथाङा बाहागो लागोन। पाटगावआव गासै 287 एपइन्टमेन्ट लेटार आरो सिलचराव गासै 150टा रानना होगोन होनना मिथिना मोन्दों। फुजायाव गावग्रा बम बानायग्रा फेक्टरियाव बम बेरफ्रुनाय गिलुबालु जाथाय। फेक्टरियाव बेरफ्रुनानै गासै 8 सुबुंनि जिउ खहा आरो गासै 7 सुबुङा गाज्रियैनो जोखोम जादों। बे गिख्रंथाव जाथाया सोनाब बंग'नि 24 फारगा राजनि दत्तापुकर ओनसोलाव जादों। फुंनि 10 रिंगासो समाव जेब्ला फेक्टरिनि मावथिफोरा खामानि मावगासिनो दंमोन बे समावनो बे बेरफ्रुनाय जाथाया जादों, जायजों न'नि उखुमखौ थेर-बेथेर खालामनायजों लोगोसे माखासे मावथिफोरखौबो लामासिम बिरखारहोहरदों, जायजों 8नि जिउ खहा जादों आरो 7या गाज्रियैनो गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ उनाव खाथि-खालानि रायजोफोरजों लोगोसे पुलिसफोरा देहा फाहामसालिसिम दैथायहरदों आरो आयेन बेरेखायै गनायथि गैयालासे बे फेक्टरिखौ सालायनायनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै पुलिसआ फोरमायथिदों। बिटिआरनि दाब-दाब ओनसोलजों लोगोसे तामुलपुर ओनसोलनि माखासे जायगाफोरावबो गिथावना दैबाना। तामुलपुर नावकाटानि जाब्रांपारा आरो खाथि-खाला ओनसोलफोराव सुक्लाय दैया उसिफावनायनि थाखाय गोबां दैबाना जादों, जायजों ओनसोलनि सुबुंफोरा हाराहास्ति जानो गोनां जादों। ओनसोलनि रायजो-राजाफ्रा फोरमायथिदों दि माखासे ओनसोलफोराव माथावरि बानायनायनि थाखायनो एसे अखा हाब्लानो दैबाना जायो आरो खस्थ' हाराहास्ति जायो। बेनिखायनो बे ओनसोलफोरावबो माथावरि बानायनांगौनि थाखाय दाबि दैखांदों रायजो-राजा बिथांमोनहा। बेनि थाखाय ओनसोलनि MLA जलेन दैमारि आरो MCLA रनेन्द्र नार्जारी बिथांमोननिसिमबो थांनाय जादोंमोन होननानैबो फोरमायथिदों। माथावरि गैयिनि थाखाय न'-बां, लामा-सामा गासैबो लोमसावजोबो, जायनि थाखाय गारि-मटर सालायनायाव जेंना मोननो गोनां जायो आरो फरायसाफोर फरायसालियाव थांनायाव गोबां खस्थ' मोनो होनना फोरमायथिदों ओनसोलनि भुगिनांनाय रायजो-राजाफ्रा। बेफोर जेंनाखौ सुस्रांना होनो थाखाय खावलायो बिथांमोनहा। जोंनि बर' समाजाव हाबा जाखानाय आइजोफ्रा न'खर, गावनि फिसाय, गथ'-गथाय गारना गुबुनजों खारफानाय जाथाया खनले-खनले जाफ्लेबाय थानायखौ जों नुनो मोनसै। चिरां डिस्ट्रिक्ट आस्राबारि VCDCनि सिङाव थानाय बैग्रिगुरि गामिनि थुलुंगा बरगयारिनि बिसि थेजुला मुसाहारिया सासे हमगार्डजों गोसो थोलायनानै खारफालांदों होनना ससियेल मिडियानि गेजेरजों बयबो नुखाबाय। लानानै खारग्रा हमगार्डनि मुङा निराज बसुमतारी। बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। तेजुला मुसाहारिया गावनि अनथाव-बाथाव फिसाजो गथ'खौ गारनानै गुबुनजों खारना दं। दा न'खरनि मानसिया गाबगु-खुगु गोबां जेंना आरो दुखु जानानै दं। बिहाव आरो फिसाया रुखु-रुखु गाबनानै भिडिअ'आव मा फोरमायदों नोंथांमोनहा नायलांदो। बयबो निउस नायगिरि बिथांमोननिसिम आं गुरै खावलायनाय, जों दाख्लै 24 तारिख बेलासि समाव आगस्ट दाननि बिस्तिबार बारायाव जोंहा आंनि बिहामजो फिजुलाया गोमादों। दा आं बिनिनो बिहाव, बे फिसाला, नैबे फिसौजो दा जों बेखौ नागिरबाय थादों। जों बिराद गोसोआ दाबो मोजां नङा। रावबो न'खराव उन्दुनो हायाखै, ओंखाम जायाखै। फिसौजोआबो गाबबाय थादों, बिमाखौ नागिरदों। आंबो
सानदों दासिमबो नागिरदों थांबाय थादों फिसालाया फिसौजोआ बिमाखौ नागिरै होनबाय थादों आंना फिसौआ सिबिथाया स्कुलाव थांनाय मानाय बिराद दिगदार जादों ओंखायनो जोङो आं बिहामजोखौ थिजुला बरगयारिखौ जेरावखि थाया मानो आं फैजानो लुबैदों जोंना न'खरा बयबो फेमिलिया हांख्रायदों आरो जों बेखौ सानसे साननै नङा 6 मास नङा बोसोरसेबाबो जों नागिरनानै लाबोगोन आरो जोंनाव फैगोन अननानै जोंनि मोखांखौ नायनानै आं बेखौ आंनि बिहामजो थिजुलानिसिम गले गले गुरैयै खावलायहरदों अरायबो जोंखौ जोंनि मोखांखौ नायनानै सानि मोखांखौ नायनानै अननानै जोंनि न'खराव रायजो जाफैनानै जों लुबैदों दा बेखौ आङो सोरबाफोर बबेबा नुयोब्ला जाहाथे खावलायनानै जोंनि न'खराव लाबोफिननो हायो साफ्रामबो जेरावखि थाया मानो बेखौ लोगो मोनोबानो जोंनि न'खरसिम दैथायहरफिनो बेखौ आं लुबैदों जों आं बेखौ बुंदों गले गले जों बोसोरसेबाबो 2 बोसोरबाबो जों बेखौ जेराव मोनो बाव लायगोन जोंनि न'खराव जों बेखौ लाबोफिननायनि फैफिनजानो जों लुबैदों आं बेखिनिखौ बुंबाय दा आंना फिसौआबो देराखै गोरलै स्कुलाव दोनलांनांगौ नागिरबाय थायो थांनाय समाव फैनाय समाव बिमाखौ सोङो आंनाव आबौ मामियाव बबाव थांखो माखौ माला लाबोगोन नागिरहैनाया मोनगोना मोनाखै होनना खबर लायो फन हरबाय थायो बिफानाव आंनि फनखौ लानानै आं ओंखायनो गले गले खावलायबाय आंनि बिहामजो थिजुलाया जाहाथे नुनानै जोंनि मोखांखौ नायनानै जोंनाव फैफिनो बेहाय जोंहा खुनु जों बुनाय सोनाय जेबो गैया जों अनो आं मालाबाबो रायफेराखै बियाव जानानै फंसेबो जेबो खोथा बुंफेराखै आं बिराद अनोमोन जोंना फिसाजोआबो बिराद माबा खालामोमोन मोनथारमोन दा दुखुथिया खालामना गालांबाय आं बेखौ जोंनाव जुदि फैफिनाबा बिराद गिदिर बे साव जानानै थागोन आं बेखौनो ओंखायनो दा गले गले खावलायबाय जाहाथे जोंनि मोखां फिसानि मोखांफोरखौ नायनानै जोंनाव फैफिनो आङो आंनि हिन्जावखौ फैफिनजानो लुगैयो आं जानो थानो सुखुयो दासिमबो आंनि न'खौ सोरबा नुयोबाबो हरजानो लुगैयो आरो दासिमबो जेबो खाथि गैया जेबो खबर गैया दङ आंनो नांगौ बबाव दङ आं बे जेराव थाया माने नांगौ आं आंनि हिन्जावखौ मोनफिनजानो लुगैयो फिसाजोआल' सोंगासिनो आंनाव बबाव थांखो माला मोनफिनगोन मामिखौ होनगासिनो आं मामिजों रायज्लायनो होनगासिनो रावबो सम गैया न'आव जाफैब्ला थांगोन जेराव अननानै सोरबाफोर बबेबाफोर नुसनबायोबा बे थानाय नाम्बारफ्राव कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरफिनजानो लुगैयो आं जेरैखि आं बेखौ मोनफिनजानो लुगैदों आरो आंनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं नोंथांमोननिसिम गोदान भिडिअनि आपडेट लाबोबाय थानो हायो एसेनोसै गोजोन्थों।